दोलोनि सालायनायाथ' माखासे मानसिफोरखौ नायोबाथ' आं मोजां मोनाखै आरो। बिसोरथ' मावनायनि हाबाफारियाव आंथ' नुहुरनायाव हानाय नंला आरो। रन्जित सारनि माखासे खामानि मावनायखौ आङो मोजां मोनदों आरो बेजों सारजों जगाजग लानानै आं खामानिखौ मावलांगोन आरो। आङो इउ पि पि एल दोलोआव हाबफैनायनि खारना जाहैबाय आं गासिबो माखासे खामानि मावनायखौ बिजिरनानै नायनानै आङो हाबफैनाय जादों। बेसे गोबाव दोलोआव दंमोन? बि पि एफ दोलोआव आङो 5 बोसोरसो दङ। माबायदि सालायदोंमोन? बि पि एफ दोलोनि सालायनायाथ' माखासे मानसिफोरखौ नायोबाथ' आं मोजां मोनाखै आरो। दुखु मोननायाथ' दङ। आं माखासे मानसिफोरनि नामखौबो बुंनो हायो, खिन्थु आं दा बुंथ'ला आरो। माबायदि मावलांगोन दा बिसोरथ' मावनायनि हाबाफारियाव आंथ' नुहुरनायाव हानाय नंला आरो। दा इउ पि पि एल दोलोआव हाबबाय, दा इउ पि पि एल दोलोआव थांनानै माबायदि मावलांगोन? इउ पि पि एल दोलोआवथ' आङो सासे सान्तिपुर ओनसोलनि स्पर्ट्सनि दैदेनगिरि जाबाय नालाय, आङो इउ पि पि एल दोलोआव थांनानै आंनि गथ'फोरखौ आं गोजौ लेभेलनि फारसे दिखांलांगोन आरो। आंबो दाख्लै थांनाय बाराव गुवाहाटियाव नेसनेल गेम जाबाय अल इण्डिया, बाहाय आङो 3 लांदों। इउ पि पि एल दोलोआव थानानै आङो एकदम गोसो होनानै आङो खामानिखौ मावलांगोन आरो। आं थिरांथा लाबाय। रन्जित सारनि माखासे खामानि मावनायखौ आङो मोजां मोनदों आरो बेजों सारजों जगाजग लानानै आं खामानिखौ मावलांगोन आरो। मा मावगोन? आंथ' सान्तिपुर ओनसोलाव स्पर्ट्सआव दंमोन। बक्सार फोरोङो आङो। गोबां जायगायावनो आङो लांबाय आरो।